Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा सिगांनिफ्रायनो गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन आरो लोगोसे डिमान्ड खालामगासिनो दङ जे RRB नि भेकेन्सिनि सायाव भिडिअ नांगौ जे बे पोस्टआ नंगौना नंमारा आरो जुदि नंगौबा माब्ला एप्लाइ जागोन आरो अफिशियेल नोटिस नंगौना नङा। दा बेनि सायावनो कभार खालामगोन। दा आं गोबांथार बिजियाव दंमोन बेनि थाखायनो कभार खालामनो हायाखैमोन। दा फाइनाली आं फैग्रोबा अफिशियेल साइडआव आरो अफिशियेल साइडआव फैनाय लोगो लोगो ओरैबादि दङ जे बयहाबो गाव जन वाइसआवहाय एक्सट्रा अफिशियेल लिंक थायो। स' बेखायनो जोङो माखासे जन वाइसआवसो जोङो माखासे आपडेटखौ मोननो हागोन। दा बेखायनो जोंहा पस्टआबो जन वाइसआव जायो। दा जोङो ओरैबादि मोनदों जे जन वाइसआव नायोब्ला जोंहा गुवाहाटि जनाव फैनांगोन एबा नर्थ इस्ट जनाव फैनांगोन। दा जोंहा डाइरेक्ट बेयाव गुवाहाटि मोनसे अप्शन दङ, जों गुवाहाटियावहाय जों क्लिक खालामनांगोन आरो बेयाव क्लिक खालामबासो जोङो RRB गुवाहाटिनि आन्दाराव थांनो हागोन आरो लोगोसे गोदान अफिशियेल नोटिस मोननो हागोन। थिग बेबादिनो रिसेन्टलि थांनाय सप्तायाव मोनसे अफिशियेल नोटिस फैदोंमोन आरो बे पस्टआ LP मोन एबा एसिस्टेन्ट लक' पाइलटमोन। दा मानि थाखाय हरदों जों बेखौ नायग्रोगोन। बेनिफ्राय जों गोदान भेकेन्सि 10,000 आव जोङो कभार खालामगोन। दा जोङो बे नटिसखौ नायग्रोनोसै आरो बे नटिसआ नोंथांमोना मोनदों अफिशियेल नटिसआ जानुवारियावनो जादोंमोन आरो एप्लाइ जादोंमोन। अके स' बेयाव ओरैबायदि खायसे माने एप्लाइ खालामनायाव गोरोन्थि खालामदोंमोन। स' बेखायनो स्टेटासखौ बिथांमोना नायनो होदों जे एक्सेप्ट एबा रिजेक्टखौ बिथांमोना लिंक होदों। दा बेखायनो बे लिंकआव नोंथांमोना गावनि स्टेटासखौ नायनो हागोन। प्लास नोंथांमोना जायफ्रानोखि मिस्टेक खालामबाय ओरैबायदि चान्स होयो मडिफिकेसन खालामनो होयो एबा कारेक्सन खालामनो टाइम होयो आरो बे कारेक्सन खालामनो टाइमावहाय नोंथांमोना खालामना लानांगौ अफिशियेल साइडआव थांनानै। थिग बेबादिनो आपकामिं भेकेन्सियावबो नोंथांमोना चान्सखौ मोनगोन आरो बे जागायसिगोन जायनोखि LP पस्टआव दा मिस्टेक जादोंबा नोंथांमोना कारेक्सन खालामनो टाइम मोनबाय आरो बे लिंकआ एक्टिभ जागोन 29 जुलाइनिफ्राय आप टु 7 आगस्टसिम जागोन। बेखायनो नोंथांमोना बे अफिशियेल नटिसनि आरो लोगोसे लिंकआव थांनानै एडिट खालामनो हागोन। दा बे जाबाय दायो गोदान भेकेन्सि खोनाबाय 10,000। दा बे नंगौना नंमारा आरो बे अफिशियेल नटिसआ बबेयाव मोननाय जों गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन। बेनो जाबाय बड' info YouTube चेनेलाव। स' बेखायनो भिडिअ नायग्रोजोब। आं दायो नोंथांमोननो बे नटिसखौ देखायगासिनो दङ आरो बे नटिसआ 10,000नि बारा पस्टआ दङ जेराव मेल फिमेल गासैबो एप्लाइ खालामनो हागोन। NTPC होनोबा पस्टआ नोंथांमोननि क्लास 10 निफ्राय आप टु डिग्री फार्स्ट लेभेलसिम थायो एबा नोंथांमोना ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेटआव मोनो। दा नोंथांमोना बेफोरबायदि नटिसखौ गोबांथार चेनेलाव मोनगासिनो दङ। दा फार्स्टआवनो बे जाबाय अफिशियेल नटिस RRB निफ्राय होनाय नङा। बे मोनसे कन्फिडेन्सियेल नटिस। दा आं बुंनाय बायदि जे गोबांथार माने जन थायो बै जननि अफिसारफोरनोहाय बे नटिसखौ हरदों जे आपकामिं माखासे भेकेन्सिसनि सायाव NTPC आव ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेटनि भेकेन्सिनि सायाव कन्फिडेन्सियेल मोनसे नटिसखौ बेयाव हरनाय जादों। स' दायो जों फार्स्टआव क्लियार जाबाय RRBआ माने एक्सट्रा जन थायो आरो लोगोसे बे जन वाइसआवहाय गावबागाव एग्जाम कन्डाक्ट खालामनानै एक्सट्रा काट अफ थाङो। थिग बेबादिनो देग्लायबो थांगोन। नोंथांमोना नर्थ इस्टनि जनावहाय एग्जामबो होनांगोन। दा जोङो बे भेकेन्सिखौ जों नायोब्ला 2018 आव ओंखारदोंमोन माखासे भेकेन्सिस NTPC आरो लोगोसे ग्रुप D आरो गोबांथार पस्टआव गासै 1 लाखनि बारा पस्टआ दंमोन। स' बेनिफ्राय बे एग्जाम फिस थागोन नोंथांमोना 250 निफ्राय हमना ला 500 गाहाम दङ। 2018 आवनो एप्लाइ जादोंमोन। दा बेवहाय एग्जाम फिस पेमेन्ट खालामनांदोंमोन आरो एग्जाम फिसखौहाय ओरैबायदि रिफान्ड जायो जुदि नों एग्जामाव एटेन्ड जायोबा RRBआवहाय नोंथांमोना बे 250 एबा 500खौहाय मोनफिननाय जायो। स' बेखौ जोङो क्लियार खालामबाय, बेखौ दोनथ'बाय। दा जों भेकेन्सिखौ नायनोसै जे ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेटआव माबायदि पस्टआ दङ। स' दायो जों नायबाय RRBनि आन्दाराव NTPC ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेट दङ। दा पस्टखौहाय मोननै केटेगरियाव राननाय जायो। जायनो 10 पासनिफ्राय HS पास लेभेलसिम बिथांमोना एक्सट्रा पस्ट होनाय जादों। थिग बेबादिनो पस्टनि नामा जाबाय एकाउन्ट्स क्लार्कआव दङ टाइपिस्टआव, बेनिफ्राय टिकेट क्लार्कआव दङ, बेनिफ्राय जुनियर क्लार्कआव दङ, लोगोसे ट्रेन्स क्लार्कआव दङ। दा बेयाव टटेल पस्टआ 3,400 दङ। दा बे जाबाय पस्टआ गासैबो अल इन्डियासो जन वाइसआवहाय नोंथांमोना टटेल बेबायदि पस्ट मोनदों। दा टटेल पस्टआ बेसेबां दङ जों डिटेल्सखौ नायगासिनो दङ। बे जाबाय नोंथांमोना 10 पासनिफ्राय HS लेभेलनि साख्रि। अके फार्स्टनि पस्टआ 3,000 स' बेनिफ्राय दानिया जायफ्रानोखि ग्रेजुवेट जाबाय थ' बिथांमोननि थाखाय एक्सट्रा पस्टआ दंबावो। जाय HS पास नोंथांमोना ग्रेजुवेट लेभेलाव एप्लाइ खालामनो हाया एबा 10 पासआ खालामनो हाया। नाथाय जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना बे फिसा पस्टआवबो खालामनो हागोन, लोगोसे ग्रेजुवेट पस्टआवबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। दा जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना नायदो नै गुड्स ट्रेन्स मेनेजार दङ, स्टेसन मास्टार दङ, बेनिफ्राय टिकेट सुपारभाइजार दङ, बेनिफ्राय जुनियर एकाउन्ट्स दङ, नोंथांमोना मोनदों क्लार्कआव दङ। माने पस्टआ सेम नाथाय स्केल फिया खम बारा जागोन। अके स' दानिया जोङो डिग्री लेभेलाव मोनबाय 7,479 आरो लोगोसे A+B दाजाबोब्ला HSजों लोगोसे 10 पासनिजों आरो लोगोसे डिग्रीजों अब्ला 10,884 भेकेन्सिस दङ। नाथाय बे भेकेन्सिया जोबोर खम, अल इन्डिया भेकेन्सि बियो जोबोर खम आरो लोगोसे समजों लोगोसे इनक्रिज जानो हागौ, बारायनो हागौ। बारायबाथ' मोजां, मानोना RRBआव गोबांथार पस्टआ दङ खालि जानानै, अब्ला बारायनोबो हागौ। नाथाय बे पस्टखौ नायोबा कम्पेयार खालामबा अल इन्डिया जोबोर खम पस्टआव, अब्ला काट अफआ गोजौ थांगोन। दा बेखौनो गोबांथार जन वाइसआव रानबाव
दंबावदों दा बे जों राननायखौ दानिया नायनोसै स' नोंथांमोननो क्लियार खालामखादों जन वाइसआवहाय पस्टखौ रानो होननानै थिग बेबादिनो जोंनि जन होनोब्ला नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआव नोंथांमोना फैनांगोन एबा नर्थ इस्टआव जोङो नायनांगोन दा नर्थ इस्टनि जनखौ नायोब्ला जोंहा RRBआ जाबाय गुवाहाटि मोनसे थाबाय बेनिफ्राय सिलिगुरि मोनसे थाबाय बेयाव दङ अके स' बेखौबो ओरैबादि रानदों HS लेभेलनि एबा आन्डार ग्रेजुवेटनि 10 पासनि मोनसे बेनिफ्राय डिग्रि लेभेलनि मोनसे पस्टखौ बेबादि राननाय दङ आरो स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो आं बेवहाय नोंथांमोना होबाय गासैबो बुंला जास्ट बेहाय नोंथांमोननि पस्टआ बिदिनो आं होननाय बायदि जे आन्डार ग्रेजुवेटनि पस्टआबो सेम बेनिफ्राय डिग्रिनाबो सेम बाट स्केल पे सेलारिया बैसोआल' एसे खम बारा दङ स' बेखौ नोंथांमोना मिथिबाय दा बैसो होनोबा मिनिमाम 18 इयार्सनिफ्राय 30 इयार्ससिम HS लेभेल एबा 10 पास लेभेलाव बेनिफ्राय जुदि डिग्रि पास बा 18 निफ्राय 33 इयार्ससिम बाट जोंनि एजआ 5 बोसोर बारा मोनो अब्ला 35 बेनिफ्राय 38 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन स' एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो भिडिअ फैगोन आरो लोगोसे अफिसियेल नटिस जेब्ला रिलिज जायो नोंथांमोना मोननो हागोन गासैबो डिटेल्सखौ बैसोखौहाय 1 जुलाइ 2024 लागोन आरो लोगोसे बैसोआ नोंथांमोना 18 निफ्राय 38 इयार्ससिम दङबा बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन देन एग्जाम प्रसेस दा एग्जामा नोंथांमोना इंलिश हिन्दीजों मोनगोन एग्जाम फिसा मिथिखाबाय 250 जागोन आरो लोगोसे नोंथांमोना एग्जामखौहाय स्टेज 1 स्टेज 2 होनांगोन प्लास लास्टआव आरोबाव PI थाबावगोन बे पस्टआव अके खायसे खायसे पस्टआव प्रेक्टिकल टेस्टबो थागोन दा बेखायनो स्टेज 1 स्टेज 2 आरो लोगोसे फिजिकल टेस्टबो थायो खायसे पस्टआव स' नोंथांमोना बिनि बागै जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारगोन ना अब्ला गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा टटेल पस्टआ 1 लाखनि खाथियाव दङमोन RRBआव दा बेनिनो खायसे साख्रि होबाय आरो होआखै स' बेखायनो भेकेन्सिया बारायनायनि चान्सआ दङ दा बेनोमोन आसा खालामो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बुजिबाय आरो जेब्ला एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन एबा गोदान अफिसियेल नटिस फैगोन नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन